हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू एनबीएस चैनल सो लोगोफोर जों दा नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों आसाम पुलिस सब इन्सपेक्टरनि माखासे गोनां जिके थामहिनबा जेनेरेल नलेजफोर आरो बेवहाय गासै मोन 45 कुइसनफोर दङ आरो बे 45 कुइसनफोरनि मादाव नोंथांमोना मोनबेसे हागौ बा बे 45 कुइसनफोरनि मादाव नोंथांमोना बबे कुइसनखौ रोंगौ बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो बेबायदिबो लिरनो हागोन नोंथांमोना आं 45 नि मादाव बा 40 खौनो हाबाय बेबायदि नोंथांमोना कुइसनखौ नायलांनानै एन्सारखौ होनो नाजाबानो जाबाय बा आं 45 नि मादाव 45 मोनबा मोजांसिन गासैखौ मोनथिगोन आरो जों सब इन्सपेक्टरनि थाखाय नोंथाङा मोजां माने हागोन मार्क लाखिनो हागोन बेखौ जों आसा खालामनाय जायखिजाया जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नम्बर 1 कुइसनाव दा नम्बर 1 कुइसना जाबाय द इयार अफ महात्मा गांधीज फर्स्ट भिजिट टू आसाम वाज माने महात्मा गांधीया आसामाव माब्ला बेरायफैजेनदोंमोन फार्स्ट महात्मा गांधीया बेरायफैजेननायखौ बेवहाय सोंदों आरो बेवहाय जोबोद कमन बेफोर जिके आरो बेनि थाखायनो आं बेवहाय मोननैसो माखासे कमन टाइपनि जिके फैथावथाव जिकेफोरखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननो बेबायदि एक्सट्रायै बहियाव लिरनानै बानायनानै होनाय जादों दा बेवहाय फार्स्ट नम्बर 1 जाबाय दा इयार अफ महात्मा गांधीज फर्स्ट भिजिट टू आसाम वाज दा बेवहाय राइट एन्सारा माबे जागोन दा बेनि राइट एन्सार जाबाय नैबे ऑप्शन ए जायो बेनिफ्राय नेक्स्ट नम्बर 2 फैबाय द ट्रिटी अफ यान्डाबु वाज साइन इन द इयार दा बेवहाय नोंथांमोना ऑप्शनफोरखौ नुनो मोनदों यान्डाबु गोरोबथाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन एबा इयारखौ लिरनो होदों दा बेवहाय इयारा जाबाय 1826 ऑप्शन बी आ जागोन एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट नम्बर 3 सोंलुआ जाबाय द इयार अफ फर्स्ट बर्मिज इन्वेजन अफ आसाम वाज दा बेनि राइट एन्सारा जाबाय नम्बर 3 नि राइट एन्सारा जाबाय बे ऑप्शन डी आ जागोन 1817 बेनिफ्राय नेक्स्ट नम्बर 4 आ जाबाय दा कुइसन नम्बर 4 आव दङ दा कुइसन नम्बर 4 आ जाबाय बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना द कन्स्ट्राक्टेड द उमानन्द टेम्पल जा ब्रह्मपुत्र बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव थानाय जा उमानन्द टेम्पल दा बेखौ सोर कन्स्ट्राक्ट खालामदों सोर लुदोंमोन होनना सोंदों हु कन्स्ट्राक्टेड द उमानन्द टेम्पल दा बेबायदि दङ दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे गदाधर सिंहआ जायो बेनिफ्राय नेक्स्ट 5 नम्बर सोंलुआ जाबाय द हिउएनसां वाज इनभाइटेड टू आसाम बाय हिउएनसांखौ जोंनि आसामाव सोर लिंहरदोंमोन दा बेनि राइट एन्सारा जागोन कुमार भास्कर बर्मन ऑप्शन बी बेनिफ्राय नेक्स्ट 6 नम्बर कुइसना जाबाय द हेड ऑफिस ऑफ रिजर्व बैंक ऑफ इंडिया इज इन दा बे मोनब्रैनि मादाव बे नैबे ए जागोन मुम्बाइ राइट एन्सार मुम्बाइआव दङ बे रिजर्व बेंकनि हेड अफिसा दङ बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 7 नम्बराव दङ 7 नम्बर सोंलुआ जाबाय द फाउन्डार अफ ब्रह्म समाज वाज ब्रह्म समाजनि गायसनगिरिया सोरमोन दा बेफोर माने कमन फैबाय थानाय एग्जामफोराव बे चान्स दङ आरो सिगांनि जा आरो नैयाव जा नोंथांमोननो होबाय बे 2016 नि सब इन्सपेक्टरनि बे कुइसन पेपारमोन आरो जिके पार्टमोन बे आं बे जिके पार्टखौ नोंथांमोननो बेवहाय होनाय जादों एक्सट्रायै लिरनानै बेनिफ्राय दा बेवहाय 7 नम्बरनि एन्सारा मा जागोन दा 7 नम्बरना जाबाय बे डिया जायो ब्रह्म समाजनि फाउन्डारा गायसनगिरिया जागोन राजा राममोहन राय बेनिफ्राय नेक्स्टआव 8 नम्बरा दङ 8 नम्बराव दङ भास्को दा गामा डिस्कभार द सी रोड टू इन्डिया इन द इयार भास्को दा गामाया माने भारतसिम फैनो थाखाय माने भारतसिम बे सी रोड होनना बुंनाय जायो लैथोनि लामाखौ बेसेबां मायथाइयाव दिहुनदोंमोन दा बेयो जाबाय नैबे जासिगोन ऑप्शन ए जागोन 1498 आ जाबाय राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट 9 नम्बर सोंलुआ जाबाय द गवर्नर जेनेरेल हु एबलिश सती इन 1826 इज दा बेवहाय गवर्नर जेनेरेला बे सती जा खान्थि दंमोन माने बेखौ बेसेबां मायथाइयाव सोरनि दिनाव सोर गवर्नर जेनेरेलनि दिनाव गैया खालामदोंमोन दा बेखौ सोंदों दा बेनि कुइसन नम्बर 9 नि राइट एन्सारा जागोन बेवहाय उइलियाम बेन्टिकआ जागोन ऑप्शन सी आ जाबाय राइट एन्सार स' नोंथांमोना सिखौ लिरना होब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 10 दा कुइसन नम्बर 10 नि सोंलुआ जाबाय क्वीन भिक्टोरियास प्रोक्लेमेशन वाज एनाउन्स इन द इयार दा बे क्वीन भिक्टोरियास प्रोक्लेमेशनखौ बेसेबां मायथाइयाव एनाउन्स खालामनाय जादोंमोन दा बेनि राइट एन्सारा जागोन बेवहाय ऑप्शन सी आ जागोन एन्सारा 1858 बेनिफ्राय
बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जोंना बेवहाय 11 नाम्बाराव बे दंमोन टु विच डिस्ट्रिक्ट डिड इउ टेरर सिं बिलं। दा बेवहाय सोंदों जोंखौ नैबे इउ टेरर सिं जायगाया नै गाहायनि बबे सिंनि डिस्ट्रिक्टआव दङ होनना सोंदों। दा बेवहाय ए नाम्बाराव दङ, सरि बे ए नाम्बाराथ' एन्सारा जाया, नर्थ कासार हिल, बेनिफ्राय दङ उखरुल, बेनिफ्राय बे लुंली, बेनिफ्राय अप्शन डियाव दङ खासि एन्ड जयन्तिया हिल। दा बेनि 11नि राइट एन्सार जागोन नैबे अप्शन डिया जायो। अप्शन डिखौ नोंथांमोना होबानो जाबाय खासि एन्ड जयन्तिया हिल। बेनिफ्राय नेक्स्ट 12 नाम्बाराव दङ कुइसना। दा 12 नाम्बार सोंलुआ जाबाय द इयार इन हुइच पूर्ण स्वराज रेजुलेसन वाज एप्रुभड एट लाहौर कंग्रेस वाज। दा इयारखौ लिरनो होदों, स' बेनि राइट एन्सारा जागोन 12 नाम्बारनि राइट एन्सार जागोन 1929 जागोन। आरो नेक्स्टआव 13 नाम्बाराव दङ हु इज द आउथर अफ द एसामिस नभेल। नैबे माकुम एसामिस मोनसे नभेल सल'मा, बेनि लिरगिरिया सोर होननाय जादों। दा बेनि लिरगिरिया जाबाय बे 13 नाम्बारनि राइट एन्सारा जागोन बे ए नाम्बार अप्शन ए जायो। नैबे अप्शन ए रिता चौधुरिया जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना फैबाय 14 नाम्बार कुइसना जाबाय। दा बेवहाय 14 नाम्बार सोंलुआव फैदों, बेवहाय हाउ मेनि मेम्बार्स अफ पार्लियामेन्ट, डेट मिन्स एमपिस आर इलेक्टेड टु द राज्य सभा फ्रम आसाम। माने राज्य सभायाव आसामनिफ्राय साबेसे एमपिखौ सेलेक्ट खालामनाय जायो मेम्बारफोरखौ। दा बेवहाय एआव दङ 22, बिआव दङ 7, सिआव दङ 33 आरो डिआव दङ 14। दा बेनि मादाव नैबे अप्शन बिआ जायो 7, राज्य सभानिफ्राय सा 7 एमपिफोरखौ सायख'नाय जायो। आरो गुबुन फारसेथिं जुदि नैबे राज्य सभानि जायगायाव जुदि लकसभा थायोब्ला लकसभाब्ला अब्ला नोंथांमोना बे 14खौ लिरनो नांगोन। दा बेवहाय नैबे 14आ जानाय नङा, अप्शन बिआसो जागोन 7 नाम्बारा। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय 15 नाम्बार। दा 15 नाम्बार सोंलुआ जाबाय एकर्डिं टु 2011 सेन्सास व्हाट इज द पार्सेन्टेज अफ रुरेल पपुलेसन इन आसाम। दा माने गामियारि ओनसोलाव थानाय जा थागिबिफोरनि सुबुं अनजिमाया बेसेबां 2011 मायथाइनि सेन्सास बायदिब्ला। दा बेनि राइट एन्सारा जागोन बे ए नाम्बारा जागोन अप्शन ए 85.90% बे जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 16 नाम्बारा जाबाय 16 नाम्बार सोंलुआ जाबाय which आहम किं एन्डेड मुगल रुल इन कामरुप इन 1682। सोर आहम माने राजा माने रायजो खुंनायनि समाव मुगल माबाया बे मुगल रायजो खुंनाय माने कामरुपआव बेसिनि जा इयार बेयाव फोजोबदों बा जोबदोंमोन सोर मुगल सम्राटनि समाव। दा बेनि राइट एन्सारा जागोन 16 नाम्बारनि राइट एन्सारा जागोन बे जाबाय अप्शन बिआ जायो गदाधर सिंहनि दिनाव मुगल रायजोनि रायजो खाखन खालामनाया बे जोबदोंमोन। दा बे जागोन अप्शन बिआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 17। दा कुइसन नाम्बार 17आ जाबाय मालाला युसुफजाई वाज एवार्डेड विच एवार्ड। दा बेयो सासे नैबे जा मालाला युसुफजाई बे सासे पाकिस्ताननि आइजोमोन आरो बिथाङा नबेल बान्था मोनदोंमोन। आरो बिथाङा नैबे अप्शन सिया जायो बेनि एन्सारा अप्शन सिया जागोन बेनि एन्सारा। बिथाङा पिसनि थाखाय नबेल प्राइज मोनदोंमोन आरो बिथाङा जोबोर खम बैसोआवनो नबेल प्राइजखौ नाजावनो हादोंमोन। बिथाङा 14 एजआवनो बे नबेल प्राइजखौ मोननो हादोंमोन आरो बिथाङा सासे पाकिस्ताननि आइजोमोन। दा बे 17आ जागोन अप्शन सिया जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट सोंलुआ जाबाय 18 नाम्बार सोंलुआ जाबाय बे 18आव दङ डेभिड केमेरन वाज द प्राइम मिनिस्टार अफ। दा बेवहाय जागोन नैबे इउके जायो इउकेनिमोन बे आरो नैबे जा कुइसन पेपार बे 2016निसोमोन बे एसआइ साब इन्सपेक्टर आसामनि कुइसन पेपारनि। दा बे समाव बे इउकेनि प्रेसिडेन्टमोन प्राइम मिनिस्टारमोन नैबे डेभिड केमेरना। दा दासान्दि इउकेनि प्राइम मिनिस्टार सालाबाय। दा बे हिसाबै नोंथांमोना गासैबो कान्ट्रिफोरनि प्राइम मिनिस्टार बा प्रेसिडेन्टनि नाम बेफोरखौ दा सोलिबाय थानायखौबो नायनो नाजा। दा बे समाव इउकेनि प्रेसिडेन्टआ बे नंलिया, प्राइम मिनिस्टारा बे नंला, डेभिड केमेरना नंलिया। दा बे 2016आवसो बे जानानै दंमोन। बेनिफ्राय 19 कुइसन नाम्बारा जाबाय दा नेसनेल भटार्स डे इज इन। नेसनेल भटार डेखौ जों माब्ला फालिनाय जायो। दा भटार डेखौ जोङो नैबे अप्शन बिआ जागोन अप्शन बि जानुवारि 25आव जों फालिनाय जायो।
बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 20 इन हुइच डिस्ट्रिक्ट अफ आसाम इज द गरमपानि वाइल्ड लाइफ सेंक्चुरी इज लकेटेड दा गरमपानि नैबे वाइल्ड लाइफ सेंक्चुरिया बबेयाव दं आसामनि मा डिस्ट्रिक्टआव दङ बेयो दा बेयो जागोन अप्शन ए जागोन कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव दङ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 21 कुइसन नाम्बार 21 आव दङ आसाम हेज इंटरनेशनल बाउंडारी विथ हुइच कान्ट्रिज दा आसामाव मोननैसो कान्ट्रिफोर मोननैसो हादरफोरनि लोगोआव बाउंडारि लोगो नांनानै दं दा बे कान्ट्रिफोरनि बे हादरफोरनि मुङा मा मा दा बेयो जागोन नैबे अप्शन डिया जायो बांलादेश आरो भुटाननि बे मोनसे हादर आरो बे हादरफोरनि गेजेराव आसामा इंटरनेशनल बे बाउंडारिया लोगो नांनानै दङ दा नोंथांमोना अप्शन डि खौ लिरबानो जाबाय बेवहाय अप्शन डिया कारेक्ट बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 22 इन हुइच इयार वाज द नागा हिल डिस्ट्रिक्ट सेपारेटेड फ्रम आसाम टू क्रिएट द स्टेट अफ नागालैंड दा बेसेबां मायथाइयाव जोंनि आसामनिफ्राय नागालेण्डआ सेपारेट जादों नागालैंड रायजो दानो थाखाय दा बे सोंलुआ इम्पर्टेन्ट दा कुइसन नाम्बार 22 नि एन्सारा जागोन दा 22 नि एन्साराव नोंथांमोना अप्शन सि खौ लिरनो हायो अप्शन सिया जाबाय नैबे राइट एन्सार अप्शन सी 1963 बेनिफ्राय नेक्स्ट 23 कुइसन नाम्बार 23 कुइसन नाम्बाराव दङ दा टू पीस टाइम गैलेंट्री अवार्ड्स इन इंडिया आर दा बेवहाय अप्शन ए आव दङ अशोक चक्र एन्ड सूर्य चक्र दा बेवहाय राइट एन्सार जागोन नैबे ए आनो जागोन अप्शन ए आनो जायो बेवहाय अशोक चक्र एन्ड सूर्य चक्रआनो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 24 कुइसना जाबाय बे यान इज द कारेन्सि अफ बे याना बबे हादरनि कारेन्सि होनना सोंदों बेवहाय अप्शन ए आव दङ जापान अप्शन बि आव दङ चाइना बेनिफ्राय अप्शन सि आव दङ बेनिफ्राय बेबायदि दङ दा बेफोरनि मादाव बेनि राइट एन्सारा जागोन नैबे चाइनाया जागोन अप्शन बि आ जागोन याना जाबाय चाइनाफोरनि कारेन्सि जेरैबायदि इन्डियानि कारेन्सिया जाबाय रुपिस थिग बिदिनो नैबे याना जाबाय चाइनाफोरनि कारेन्सि दा बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोंना 25 दा 25 आव दङ 25 नि सोंलुआ जाबाय बेवहाय सुरि सुरा इन्सिडेन्ट टुक प्लेस इन द इयार बे सुरि सुरा इन्सिडेन्टआ बेसेबां मायथाइयाव जादोंमोन दा बेनि राइट एन्सार जागोन 1922 बे अप्शन बि आ जायो बेनि एन्सारा बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय 26 कुइसन नाम्बार दा कुइसन नाम्बार 26 आ जाबाय बे कुइसन नाम्बार 26 आव दङ कैलाश सेटार्थी इज रिलेटेड दा बेयो माजों सोमोन्दो दङ नै गाहायनि अप्शन ए आव दङ वुमेन एम्पावरमेन्ट बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ ट्राइबेल राइट्स नाम्बार सि आव दङ चाइल्ड राइट्स एनिमेल राइट्स दा बेनि राइट एन्सारा जागोन बे नैबे अप्शन सि आ जायो आरो चाइल्ड राइट्सआव जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 27 दा बे 27 आव मा दङ कुइसना सोंलुआ नील आर्मस्ट्रंग वाज द फार्स्ट मैन टू लैंड ऑन द मून इन बेसेबां मायथाइयाव नील आर्मस्ट्रंगआ माने अखाफोराव फार्स्ट आगान होजेनदोंमोन आरो बेनो फार्स्ट मानसिमोन आरो बिथांनि बे आगान होनायनि इयारा जाबाय नैबे 1969 अप्शन ए बेनिफ्राय नेक्स्ट 28 कुइसना जाबाय नेशनल साइंस डे इन इंडिया इज ऑब्जर्व ऑन साइंस डेखौ नेशनल साइंस डेखौ इन्डियायाव माब्ला ऑब्जर्व खालामनाय जायो दा बेनि राइट एन्सारा जागोन बे जागोन अप्शन बि आ जायो 28 फेब्रुवारि बेनिफ्राय नेक्स्ट 29 सोंलुआ जाबाय बेवहाय दङ विश्वरत्न भूपेन हाजरिका एवार्ड हेज गान टू सोरनो होदोंमोन बे विश्वरत्न भूपेन हाजरिका एवार्डखौ दा बेवहाय दङ कुइसना जाबाय अप्शनाव दङ आदर गपाल कृष्णन बेनिफ्राय अप्शन बि आव दङ ए आर रहमान अप्शन सि आव दङ बेबायदि सयाम बेंगल बेनिफ्राय बेबायदि दङ सन्जय लीला बानसालि दा बेफोरनि मादाव बेवहाय 29 नि जा राइट एन्सार बे जागोन नैबे अप्शन ए जायो आदर गपाल कृष्णन दा बे जायो बेनिफ्राय नेक्स्ट 30 नाम्बाराव दङ कुइसन नाम्बार 30 आव दङ which of the following does not belong to the group गाहायनि बबे मोनसेयाव माने बे माबा नङा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 30 दङ बेवहाय which of the following does not belong to the group दा नै गाहायनि बबे मोनसेया बे ग्रुपआव गोग्लैया दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों कुइसन नाम्बार 30 आव ए नाम्बाराव दङ पद्म भूषण बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ पद्म विभूषण आरो सि नाम्बाराव दङ अशोक चक्र
आरो डि नाम्बारा जाबाय पद्मश्री। दा जोङो जुदि मोजाङै नायोब्ला ए बि आरो डि दा बे मोनथामबो मोनसे ग्रुपावनो गोग्लैयो। बे जाबाय पद्म एवार्डआवनो गोग्लैयो। आरो गुबुन मोनसेया जाबाय अशोक चक्र जाबाय मोनसे आलादा मोनसे बान्थाखा। दा नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन नैबे सिया जागोन बे अशोक चक्र जागोन, बे ग्रुपाव थानाय नङा। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 31। कुइसन नाम्बार 31नि सोंलुआ जाबाय बे द नाम्बार अफ मेम्बार कान्ट्रिज इन सार्क इज। बे सार्कआव दासान्दि माने मोनबेसे कान्ट्रिया दङ मेम्बारफोर, मा कान्ट्रिफोरा दङ, गासै बेसेबां अनजिमाफोरखौ बेवहाय लिरनो होदों। दा बेनिफ्राय बेवहाय दा एन्सारा जागोन नैबे अपसन सिया जायो 8 कान्ट्रिया बेवहाय सार्कआव दङ। दा बे हिसाबै बे माबाफोरा जागोन आफगानिस्तान, बांलादेश, भुटान, इन्डिया, नेपाल, मालदिभ्स, पाकिस्तान एन्ड श्रीलंकाफोरा बे सार्कआव गोग्लैयो। आरो बेनि हेडक्वार्टारा नैबे सार्कनि हेडक्वार्टारा नेपालाव दङ। गुबुन फारसेथिं नैबे 32 नेक्स्ट 32 कुइसना जाबाय इसर' इज रिलेटेड टु। इसर'आ माजों सोमोन्दो दं गाहायनि नैबे स्पेस रिसार्च, साइन्टिफिक रिसार्च, इन्डास्ट्रियेल रिसार्च बा वाइल्ड लाइफ रिसार्च। दा जों बयबो मिथिगौ बे अपसननिया जायो स्पेस रिसार्चजों सोमोन्दो दङ। बेनिफ्राय नेक्स्ट 33 इन्डियास लार्जेस्ट रेन्ज मिसाइल इज। दा बे मोनब्रैनि मादाव बे एन्सारा जागोन अग्नि 5आ जागोन। अग्नि 5आ जाबाय गोलावसिन बे मोनसे मिसाइल रेन्ज। बेनिफ्राय आरो नेक्स्ट कुइसना जाबाय 34 सोंलुआ जाबाय इन द फिल्म मेरि कम इज। दा बेवहाय मेरि कम सिनेमाखौ जों बयबो खोनादों आरो नुखाबाय। दा बेवहाय मेरि कम रलाव सोर माने फाव खालामदोंमोन। दा बेवहाय अपसननियाव दङ काजल, बियाव दङ बिद्या बालन, सियाव दङ दीपिका पादुकन आरो डियाव दङ प्रियंका चप्रा। दा बेवहाय राइट एन्सार जागोन नैबे अपसन डिया जायो प्रियंका चप्रा। बेनिफ्राय नेक्स्ट 35 दङ बुद्ध वाज बर्न इन। बुद्धआ मायाव जोनोम जादोंमोन। दा अपसननियाव दङ बे कुशीनगर, बियाव दङ बे राजगिर, बेनिफ्राय सियाव दङ कपिला बस्तु, डियाव दङ फैसालि। दा बेनि राइट एन्सारा जागोन बे अपसन सिया जायो। बे अपसन सिया जागोन कपिला बस्तु। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जोंनिया 36 नाम्बार। दा 36आव दङ इम्पारार अशोक कनक्युर। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे इम्पारार माने अशोक सम्राट अशोकआ माने गाहायनि माबा मोनसेखौ बे देरहादोंमोन होनना बुंदों मा मोनसे जुद्ध। बेफोर जाबाय नैबे दावहानि मुं बे पटलिपुत्र, कलिंग, बे काटिबात, श्रीलंका बेबायदि दङ। दा बिथाङा बे अशोकआ बेयाव नैबे कलिंगनि दावहायाव देरहादोंमोन। दा बेनिखायनो 36नि एन्सारा जागोन कलिंगआ जागोन। दा बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोंनिया नेक्स्ट कुइसना जाबाय 37। 37आव दङ तानसेन द फेमास मिउजिशियान वाज इन द कार्ड अफ। दा नैयाव मा मोनसे जागोन अपसन ए। बे अपसनफोरनि मादाव ए बि सि डि इ नि मादाव बेयो जागोन आकबर। नैबे आकबरनि बे तानसेना जाबाय सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि मिउजिशियान। बेनिफ्राय दा बेयो आकबरनि रायजो खुंनाय समाव बे दंमोन। बेनिफ्राय 38आ जाबाय 38 सोंलुआ जाबाय द क्वाइट इन्डिया मुभमेन्ट वाज लन्चड इन द इयार। क्वाइट इन्डिया मुभमेन्टखौ बेसेबां मायथाइयाव लन्च खालामनाय जादोंमोन। दा बेनि 38नि राइट एन्सार जागोन 1942 अपसन बि। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाबाय 39 आरो बे 39 सोंलुआ जाबाय 39 मा दङ जालियानवाला बाग मेसर वाज टुक प्लेस इन द इयार। दा बेसेबां मायथाइयाव बे जालियानवाला मेसकेरखौ लानाय जादोंमोन। दा बे जागोन एन्सारा जागोन बेनि एन्सार जा राइट एन्सार बे नैबे अपसनिया जायो 1919 जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 40 बे रानि झांसी रेजिमेन्ट वाज फाउन्डेड बाय। दा रानि झांसी रेजिमेन्टखौ माने फाउन्ड खालामनाय जादोंमोन सोरनि गेजेरजों बा बेयो जागोन एन्सारा जागोन बे 14 नाम्बारनि एन्सार जाबाय नेताजी बुश, सुभाष चन्द्र बुश। बे अपसन डिया जायो। बेनिफ्राय नेक्स्ट 41 सोंलुआ जाबाय बन्दे मातरम वाज कम्पज बाय। बन्दे मातरमखौसो सुजुदोंमोन रनसायदोंमोन। दा जों बयबो मिथिगौ बेखौ अपसनिया जायो बंकिम चन्द्र चेटार्जी। बेनिफ्राय नेक्स्ट 42 सोंलुआ जाबाय इन्डिया हेज प्रपज टु बाय राफेल फाइटार प्लेन्स फ्रम।
माने इन्डिया दा जे राफेल फाइटार बायबाय इन्डिया सिगां खिन्थु बायथ'वाखैमोन एसे सिगाङाव बायथ'वाखै बेखायनो बेवहाय प्रप'जखौ नोंथांमोना खावलायनायखौ बा प्रप'ज खालामनायखौ फोरमायदों राफेल फाइटार मा कान्ट्रिनिफ्राय बिसोर लाबोनो थाखाय प्रप'ज खालामदोंमोन दाथ' इन्डिया बायखाबाय बे राफेल फाइटारखौ दा बेवहाय नोंथांमोना फ्रान्स नुनो मोन्दों रासिया USA एन्ड UK नुनो मोन्दों दा बेवहाय नैबे अपसननिया जागोन फ्रान्सआ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाबाय 43 आरो बेवहाय दोङो मिशन इन्द्रधनुष इज रिलेटेड टु मिशन इन्द्रधनुषआ माजों सोमोन्दो दङ गाहायनि बे अपसनाव थानाय दा बे जागोन नैबे अपसन सिया जागोन चिल्ड्रेन डिजिज बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 44 बे कुइसन नाम्बार 44 जाबाय द कनस्टिटिउसन अफ इन्डिया वाज एडप्टेड अन जोंनि भारतनि संबिजितखौ बेसेबां मायथाइयाव नाजावनाय जादोंमोन दा बेयो जागोन नैबे अपसन डिया जायो 26 नभेम्बर 1949 आव जोंनि भारत संबिजिरखौ नाजावनाय जादोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट जोबथा सोंलु बे जाबाय 45 कुइसन दा 45 आव दङ which schedule of the constitution of India is related to पंचायत राज सिस्टेम दा बेनि राइट एन्सार जागोन नैबे अपसन बिया जायो 11 शिडिउला जागोन बे स' बेखिनियानो जाबाय मोन 42टा सोंलु आरो बेफोरनि एन्सारफोरखौ नोंथांमोननो होनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै फैबाय थानाय जा SI साब इन्सपेक्टर जायफोर प्रिपेयार खालामगासिनो दङ बिथांमोना बेनिफ्राय एसेब्लाबो हेल्प मोनगोन आरो एग्जामफोराव GK पार्टआव मोजाङै सल्भ खालामनो हागोन बेनिफ्राय जोङो उननि भिडिअ बिदिनो माखासे टपिकफोरखौ लानानै सावरायफिनगोन स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला